बिथाङा दिनै थफ्ला थफ्लि होखारना जोब्बाय बिथाङा गौरां बिलिनिफ्राय दिनै फुंनि समनिफ्राय बियो होखारहरजादों जोंनि मेइन उद्देश्यआ जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं 24 नि सिगां मैक्सिमाम जुदि कर्टनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ बे खोथाखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि क्लियार काट जोङो बुंदों आरो बयबो रायजो राजाया एकमत हारिनि स्वार्थआव बिथांमोना बारसोमनो थाखाय दिनै रेडि किन्तु एबसुखौनो बयबो टारगेट खालामो एबसुनि गोरोन्थिखौ ओरैबायदि जावो माने खदालजों जावलाय जेसिबिजों जावलाय एबसुनि गोरोन्थि बरननायाव ओरैबायदि बेस्थ' हरास बिखौ बरननानै जोंहा जाथिया मा लाब जागोन पास्ट इज पास्ट प्रेजेन्टखौ ला फिउचारखौ ला दिनै प्रेस मिट लिंनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय दिनै एक्सपेल जाखानाय ग्रुपनि बनजित मन्जिल बसुमतारी इरागदाव नार्जारी आरो वाटिं बसुमतारी आरो नवज्योति स्वर्गयारी बिथांमोना एक्सपेल जाखानानैबो गावसोरखौ गनायनानै लानो हायाखै जिहेतु बिसोर साब्रैल'खा बे साब्रैयानो सोरखौबा मुथुन सुलायनानै गोबां गावसोरखौ बनसु होननानै देखायनानै दिनैनि जोंनि समाजाव बुहुत माने बानसावनाय बुहुत गाज्रि खामानि मावगासिनो दं दा दिनै जोङो बिथांमोना बेहाय जौ लोंनाय मा लोंनाय खालामबाय थानायनि थाखाय जों बेहाय नुजाफैनो गोनां जादों आरो जोङो बिथांमोनखौ बाहायनो दंमोन जों होखारहरनाय जाबाय बेहाय दंमोन जों होखारहरनाय जाबाय जों ग्रुपैनो जाहाथे बिथांमोना नेक्स्ट टाइम बेहाय जोंनाव गाज्रि खामानि दामावफैथों लोगोसे जोङो बनसु हिसाबै जोङो अल आसामावनो दङ जोङो खामानिखौनो मावगासिनो दं जोंनि मेइन उद्देश्यआ जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं लोगोसे जोंनि थामोनथा जोंनि यां जेनेरेसनखौ जों बोरै लिड खालामनांगौ बिनि ट्रेनिं आरो लिडारशिप ट्रेनिं प्लास स्किल डेभेलपमेन्ट प्लास एजुकेशन बिसोरखौ बोरैहाय लाङो बिनि सायाव जोङो खामानि मावगासिनो दङ जोङो बहुतथा अर्गानाइजेसनजों जों खामानि जों इनभल्भमेन्ट जानानै जों खामानि मावगासिनो दं जोङो जातिनि थाखाय जाहाथे जोंनि टारगेट जोंनि गल बेखौ जाहाथे जोङो फिउचाराव मोनहैनो हायो आरो लोगोसे जोङो बनसु हिसाबै जोंनि बर' जातिनि गेजेरावनो जों जाहाथे बयनिबो अनसायनाय बांसिन मोनो बिनिबो जों खामानि मावगासिनो दं लोगोसे जोङो बर' जातिनि जेसेबां अर्गानाइजेसन बिसोरजोंबो जों रायलायगासिनो दं आरो जोंनि जे टारगेट बेखौ जों मोनहैयो बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं दिनैनि जों मेइन उद्देश्यआ जाहैबाय बिथां साब्रै एक्सपेल जाखानाय ग्रुपनि मानसिया जे इसिबां जा गोहोगोरा खालामनानै जोंनि सेक्रेटारिखौबो एटाक खालामदों लोगोसे बिथांमोनखौ जों होखारहरनाय जाबाय दिनै आरो नेक्स्ट टाइम बिथांमोना जाहाथे आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे कम्पाउन्डआव जाहाथे माने आगान दाहोफै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आं मेसेज होनो नागिरदों जितु बे बर'निनो माने निउज आं मोनसे बुंनो नागिरदों दा बिथाङा 38 लाख बिल जाबाय गौरां बिलायाव बिथाङा दिनै होखारजाहरबाय 38 लाख बिलखौ सोर बियार खालामगोन बेहा मा सर्स दङ बनजित मन्जिल बसुमतारीया बिथाङा दिनै थफ्ला थफ्लि होखारजाजोब्बाय बिथाङा गौरां बिलिनिफ्राय दिनै फुंनि समनिफ्राय बियो होखारहरजादों फुंनि दुइथायाव होखाराखिसै खिन्थु 9टासो समाव बेखौ थफ्ला थफ्लि होखारहरनाय जादों दा रायजो राजाबो बेखौ एसे बुजिनानै ला लिडारा बहाय थायो लिडारा हायावबो उन्दुयो सोरनिबा मोसौ गलियावबो उन्दुयो सोरनिबा ओंखाम संग्रायावबो उन्दुनांगौ जायो दिनै बनजित मन्जिल बसुमतारीया दिनै गौरां बिलि बायदियाव 38 लाख बिल खालामनानै बेबो सिंगोल पेमेन्ट होआखै बिजनेस मेनेजार बेहाय सिअ दं बेहाय सोरबा एमडि थागोन सोरबा मेनेजारबो थागोन बिथांमोनाथ' होखारगोन निस्सय दा ओंखायनो बिराद दुर्भाग्यजनक दा बेबायदि थालायनानै जाथिखौबो सालायनो हागोनफा दिनै जोंनि गथ'फोरनाव सों बिथांमोना बेसेबां खस्थ' खालामनानै जातिनि अर्गानाइजेसन खामानि मावो जेलबो जानाय दं नै बिथां खाथियावनो दं दा बे लिडार जानो नागिरदों नोंखौ जोङो जानुवारि समाव होखारदों जानुवारि समनिफ्रायबो होखारनाया आरो होखारनायनि मेइन खारनानो बेनो दा बै
हटेलनिफ्राय जोंनाव नटिस फैदों बे फैसाखौ बनसुआ होनांगौ बै समाव एराउन्ड 35 लाख दा 38 लाख जाबाय अब्ला बनसुआ बेखौ होनांगौ नामा बनसुआ मानो होनो बनसुआथ' जेबो सर्स गैया बनसुआ गाव गावनि रायजो राजानि अननायजोंनो खामानिखौ मावनांगौ खिन्थु नोंखौथ' बुङाखै नोङो 5 स्टार हटेलाव था बेबायदिथ' बुङाखै जोंखौ रायजो राजा जेरा थाङो जों केम्पेनिं खालामनो जोंखौ जानो होयो लोंहोनो होयो दै होयो जोङो आरामसे जा होयो बेहायनो जों उन्दुयो बेहायनो जों खियो बिसोरनि जा बेबस्था एखमबा गैथाराबा जोङो मोसौ गलियावबो थानो राजि जों ओंखाम संग्रायाव उन्दुनो राजि हायाव उन्दुनो राजि बेसो जोंनि मुभमेन्टनि मेइन उद्देश्य सासे लिडार जानानै बेबायदि खालामनायाथ' थिग जायाखै बेसेबांबार बुंबाय बाहाय नों था नों नांगौबा अफिसाव था बाहाय जोङो सेंग्राफोर 8 जन थायो 8 जन गथ'फ्रा फरायो 8 जन गथ'खौ नों फराय सानफ्रामबो फोरों बिसोरनो फोरों नोङो सासे मास्टार डिग्री फरायनाय मानसि बे गथ'फ्रा बिसोरनो फोरों सानफ्रामबो 8 जन गथ'फोरखौ जों जानाय लोंनाय होनांगौ नों बेखौ फोरों नोङो मानो नोङो बबेबा स्टार हटेलाव थानो दरखार दं बाहायनो थाफै जों बहुद खावलायदोंमोन खिन्थु थानो हाया खिन्थु थाङै बोसोर बारनानै बेना बिलानो एथ' बुरजा जाहैबाय 5 बोसोर बारदों दा 5 बोसोर बारनानै बिला इसेबां जाहैबाय बे बिलखौ सोर होगोन बनसुआथ' गैया बनसुआ होनो हाया थेवबो बे गनायनो हाया मानिफ्राय होगोन बे जोंथ' गनायनो हाया जों नोंखौ लिडार बानायदों जों नोंखौ नोंनि थाखाय बेबायदि होनो हाया नोंनि थाखाय अफिस दं अफिसाव थानो हायो नोङो बाहाय आरामसे बेबस्था सखि दं बाहाय टयलेट खालामना होनाय जादों बाहाय था जा आरामसे जाथिनि खामानिखौ माव लेपटप नांगौ लेपटप होनाय जादों आं बेखौनो बुंदों दिनै आं चिफ एडभाइजार हिसाबै बेखौनो बुंदों बिथांखौ इनकारेज दाहो बर' जाथिया बिथाङा मा मावदों मा भुल मावदों नोंसोरो एसे समनि गेजेरावनो मिथिगोन बिथाङा मा मावदों मा मावाखै बिथांखौ इनकारेज दाहो आरो बिथाङा बनसु नङा खुनु बनसुआ मोननै गैया बनसुआ मोनसेयानो बे गावनि इग'नि थाखाय मोननै जायगायाव मोनसेया बङाइगाव जेराव एक्जिस्टिं बनसु दंखायोमोन बाहाय बनसु दादों आरो सेकेन्डआव माबा दाना होदों रायमाना बे मोननैल' दं बिनि अनगायै जेबो गैया दा ओंखायनो बर' जाथिया दिनै ब्रिटेन दैदेननाय जे बनसु बिथांखौनो फल' खालामनांगौ आरो बिथाङानो जाथिनि थाखाय खामानिखौ स्टेप वाइसै खामानि मावगासिनो दं सम मोनोब्ला नोंथांमोननि गेजेरावबो सहैगोन टाइम एन्ड सिचुएसन लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दं आं बेखिनिखौनो बनसुनि जानानै एसे एडभाइजार जानानै आं दिनै बे प्रेस मिट खालामनांगौ एसेबां गोनांथि गैयामोन खिन्थु दिनै आङो बेखौ बुंनो गोसो गैयाबाबो बुंनाय जाबाय आङो जिखि जाया बयबो बर' रायजो राजा आरो बिटिसि आरो आसामनि बर' रायजो राजाफोरनो बयनोबो खुलुमनाय जासिनानै आंनि बुंनांगौ एसेयावनो जोबनाय जाबाय गोजोन्थों बिथाङा गैला बिथाङा बेहाय बे मावख'आव आगान गैया बिथाङा जेबो कन्ट्रिबिउसन गैया बिथाङा जा मावदों जोंनि लोगोफ्रानो दिनै टेबोल चेयार जेसेबां लेट्रिन बाथरुम बे फांखा जेसेबां जोंनि लोगोफ्रानो जयैनो मावजोबनाय खामोन जयैनो बयबो कन्ट्रिबिउट जा एसे हायो सोरबा डनेसन हरदों एखमबा आंबो एसे हरबाय सोरहाबा हरबाय बयनिबो कन्ट्रिबिउसनजों बे अफिसखौ खालामनाय जादों खिन्थु बिराद इग' बे इग'जोंनो बे अर्गानाइजेसनखौ गावनि होननानै बुंदों गावखौ फाउन्डार प्रेसिडेन्ट होननानै डिक्लेयार खालामदों फाउन्डार प्रेसिडेन्टआ फाउन्डारल' जाया जाथियाबो अर्गानाइजेसनाबो बयबो बेखौ फल' खालामनांगोन आरो बियो बिमा बिफानि सम्पति नङा बनसुआ बिमा बिफानि सम्पति नङा दिनै आंबो एडभाइजार हिसाबै दङ आंथ' गामोनबो गैया दिनै नैबे सानसुमा बसुमतारी बिथाङाबो बेबो थिराथ'आ नङा गावनि समजों लोगोसे जाथिनि जा खामानि मावनांगौ बेखौ बयबो मावगोन खिन्थु बनजितआ बेबायदि नङा बनजितआ लागातार गावनि डिक्टेटर हिसाबै सोलिगासिनो दं आरो बे डिक्टेटरजों सोलिनानै थाखायनो इग'नि थाखायनो दिनै बे साब्रै मानसि दं बे साब्रै मानसिया गोदान रिक्रुटमेन्ट खालामनानै गोदान प्लेसमेन्ट खालामगासिनो दं आरोखि खिन्थु रायजो राजा बेखौ बुजि दिनै बिसोरखौ खुनु बनसुनि नाम लानानै बुङोब्लाबो खुनु एक्सेप्ट दा खालाम आं रिकुवेस्ट खालामो